गोमायाखै गोथार नेरसोन बर'नि बायखोन्दा डिमापुरिया। वेलकाम बैक टू माय बिदापुति दैमारि ब्लग चैनल। नै बिराद बेसेबांबा बारहुंखा फैदों बाक्सायाव। बारहुंखाया ओरैबायदि फैदों गिथावना। गयाबो बायबाय जोंनिया। र' आं देखायगासिनो। औवा बिलाइया जां नै गिनानै ओंखाराखैमोन, आं दासो ओंखारबाय। देखायना आं नै काबु देखायना होफैलाय। जाथारलै जोंना एकदम हाया मा जानांगौ संसारा इदिजों सेर टेंगेट जाजोब्बाय गासै। मा जाबावनांगौ संसारा नै एकदमबारे बुदलाला बुदलालि बोजा मा खालामजोबखैनो। सेटेप नै हिनजावा माबा गय खननाय हाबाफारियाव सोलिगासिनो जोंना नै गय खननायाव एकदम हाजिरा लागायदों। ओइनो बोजा थांखानाय मानसि गाहायखाय नुनो नागिरा। ओमफ्राय आरो जादों बाजै मैना, ओमफ्राय मैना गेदेर ओइनो, ओमफ्राय ओरैहाय नै मोखोना बिजौआ जाबाय मोखोना बिजौ। बेनिफ्राय र' लामाखौ जोंनि लामाया नै एकदमबारे ओरैहाय एकदम ब्लक, ओरैहाय सानजा सोनाब ब्लक। जायखिजाया आं फ्रन्ट केमेराजोंनो खेबजोब्बाय। ओरैबो ब्लक सारटेंगेट ओरै गाज्रि। माबायदि नुदों जोंनि बड'लेण्डखौ? नै माया नै बेसेबां मोजां एकदमबारे थांनानै ओरैहाय। ओमफ्राय नै गय खननाया नै बेसेबां बुरजा मोनदो माबा बाजै। ए फाग्लासो जाबाय होनदों। फैद' ओइ दा बार फैबावगोन गिथावना, बिराद गिथावना। फाखननि बार नालाय बोरैबा बुला बुलि बुना होमबा दिगदार जागोन। र' दे भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामा। ओमफ्राय लाइक आरो कमेन्ट शेयार गासै खालाम। माबायदि नुदों जोंनि माइ गायनायखौ? बे आबादाबो आंनिनो 10 बिगा दं बाहाय। खोनाबाय? मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना हो। नै ओरै सासे नै मोखोना बिजौ। लाइक शेयार एन्ड कमेन्ट गासिखौबो थुद दाजुनाव।